खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि रादाबाव दङ बाक्सा जिल्ला उत्तर बरसिराल गामियाव दैबानानि गोहोमा खमायाखै बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो मोनसे जोङो नुथाय दिन्थिनो नागिरदों निश्चय आंनि उनथिंजाय नोंथांमोना मोनसे नुथाय नुनो मोनदों बे नुथायानो जाहैबाय उत्तर बरसिराल गामिनि गेजेरजों बोहैलांनाय दैनि दाहारनि नुथाय नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों दिनै 26 सान जालांबाय नाथाय दैनि दाहारा दाबोनो गिथावनायाव बोहैलांगासिनो दङ उत्तर बरसिराल गामिनि लामानि गेजेरजों बे नुथाया जाबाय उत्तर बरसिराल गामिनि लामाखौ सिफायनानै बोहैलांनाय गिथावना दैबानानि नुथाय आरो बै साइडथिं आरो नैबे साइडनि सुबुंफोरा बेवहाय थांलाय फैलाय खालामनो हायाखै दिनैसिम तो नोंथांमोना आं निश्चय दिन्थिनो नागिरदों बिथांमोना नैबे एखे गामिनि सुबुंफोरजों बेहाय थांलाय फैलाय खालामनो हायाखै दिनैसिम सान 24 सान जाबाय दिनैसिम बेबायदिनो दैया बोहैलांबाय दङ आरो बे दैया उत्तर बरसिराल गामिनि बे लामाखौ बे थबस्र' बस'नानै बेबायदिहाय दैमा नङाब्लाबो बेहाय दैमानि लामा खालामदों नोंथांमोना निश्चय नुनो मोनदों बड'लेण्ड खौरांनि हानजाया संदाननानै मोनथिनो मोनदों दि फाग्ला दैमाया माथावरि सिफायनानै लोमसावनाय दैया फिसा जाम्फैजों नांजाबफैनायनि जाउनाव उत्तर बरसिराल गामिनि लामाया जलाङो जों दानिया बेवहाय बे गामियाव थानाय खायसे सुबुंफोरनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन आसलते बेयो सान बेसेबां जाखो आजा नोंथांमोननि गामियाव नैबे बेवहाय जिथु दै बोहैनाया लामा जनाया बेसेबां सान जाखो दिनैथ' जोङो बे दै बोहैबाय थानाया दिनै जुलाइ मासनि 5 थारिखनिफ्राय जे अखा हानाय आराम्भ खालामबाय बे समनिफ्रायनो जोंनि बे दैया आराम्भ जाबाय जेला बे समनिफ्राय दिनै 25 सानसिम दैया बेबायदिनो बोहैगासिनो दङ आरो बे बोहैबाय थानायाव जोंनि उत्तर बरसिराल गामिनि खाललेपार सुपानि बे थांलाय फैलाय लामा बा मोनसे सुपानि मानसिफोरा बिथिं ओरै बारग'लांनो बा बारलांनो थांलाय फैलाय खालामनो हायाखै दिनै बेबायदिनो बोहैबाय थादों नोंथांमोना नुदों बेबायदि दै बोहैबाय थानायखौ बा गासै जोंनि माखासे रादाबफोरा फैदोंमोन बेहाय बायदिसिना रादाबफोरा बिथांमोनाबो नायलांदों बा नुलांदों जाहोनाव गंसे गामिया गंनै जानाय बादि जायो गंसे गामिया गुबुन गंसे गामिसिम थांनो हाया जानानै दङ आरो बेहाय जोंनि जिखिनि BTC बा आसाम सरकारनि जिखिनि प्रशासन बिथांमोना जिखिनि मावाखैना मावदो किन्तु जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ मावस्लाबनो हायाखै जोंनो बेहाय मोनसे दालां नांगौ बेखिनि दालांखौ जोंनो सुफुंनो हायाखै आसा नोंथांमोना बाजारखौ बबेयाव खालामो जोंनि बाजार खालामनायाथ' जा ओरैबायदि अबस्था जाबाय जों धमधमायानो जोंनि मेन बाजारमोन अब्ला दाथ' लामाया जबाय नोंथांमोना माबोरै बाजार खालामदों जों बाजार खालामनो थांनो गोनांबा जों सिन्था खालामनो गोनां जायो न'निफ्रायनो गामसा गांसे लानानै दै बारलांनानै बेसेबा गोजानसिम दै बारना थांनो गोनां जायो दै बारनाया बबेथिं बारो दुब्लिथिं जों दुब्लिथिं बारनो गोनां जायो सोरनिबा माइ फोथारथिं बारनो गोनां जादों थिग बेबायदि मेन लामाजों थांनो हाया साइकेल मटर लांनो हाया थिग मोसौ मोसा जों दिहुननो हायाखै न'निफ्रायनो न' सिङावनो दोननो गोनां जादों थिग मोसौ मोसा बेबायदिनो बायदिसिना बेरामाव गोलैलांदों बे गामिनि गोबां न'खरफोरानो दैजों लोमसाव जानाय आरो खुरखा लांनायनि जाहोनाव जोबोद खहा जानो गोनां जादों आसा सरकारनिफ्राय नोंथांमोनखौ सोर खबर लानो फैखो सरकारनिफ्राय जोंखौ BTC सरकारनिफ्राय जोंनो बेहाय माने जिखिनि जोंनो हेल्प खालामदो माने खिबिराव थानाय मानसिफोरनो सुबुंफोरनो जिखिनि जोंनो सहाय खालामदो बेखिनिया थोजासे नङा नोंथांमोना मा बुंनो नागिरो सरकारखौ सरकारनि सायाव जों जेबो दा बुंनो सानाखै सरकारा बड'लेण्ड आरो आसाम स्टेटखौ जों बेखौनो आं खावरायो जे जोंनि बे बायलांनाय माखासे माने गाज्रि जालांनाय जोंनि आबादथिलि बा जोंनि लामा सामा न' बां बेफोरखौ जों सरकारा थाबैनो जोंनो जाफुंसार बा सुफुंनानै थाबैनो मोजां खालामनो हायो बेखौनो आं दैबानाजों दुखुनांथावसिनै खहा खालामजानाय उत्तर बरसिराल गामिनि सासे अमर सिं स्वर्गियारिनि न'खरनि नुथाया बड'लेण्ड खौरांनि केमेरायाव बेबायदिहाय खेबजादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय उत्तर बरसिराल गामिनि बयनिख्रुइबो खाफाल दाखुरा सुबुं बिथाङानो जाहैबाय अमर सिं स्वर्गियारि नोंथांमोना आं नैबे केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों तो बिथांनि न'आ नैबे बे लामा जनाय जिथु दैनि लामानि खाथि सेरावनो आरो बिथांनि न'आ साननैसो बावबानो बिथांनि न'खौबो बे दैमाया लानानै थांसिगोन तो जों बिथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन आसलते बिथांनि दिनैनि नैबे बुब्लियाव बिथाङा मा बुंगोन आं दिनै सप्तासे नङा माने 25 डेज खोनाबाय बे जोंनि उत्तर बरसिराल गामिया आंनि न'थिंनो बायलांदों आरो लोगोसे आंनि न' सेराव थानाय खमसे खम 90 गिरि आंखौ लानानै मथा मथि गासै 10 घरसो माने दैनि सिङावनो थानाय बायदि जादों मानो होनोब्ला आं नुनायाव जे आंनि न'खरा माने दिनै गथ' गथाया न'आवनो थानो हायाखै दिनै बाहेरायाव थाहैदों
गिनानै मानो होनोब्ला दैनि दाहारखौ नुनानै दैनि साउन्डखौ नुनानै बेनिखायनो दुखु जानो लोंनो खुवाबाखै दिनै आंनि मिसेसआ दिनै गाबै गाबै आंनि फेमिलिया गाबै गाबै बुंदों बे मा जाबावगोन होननानै गतिके आं मा बुंबावनो दिनै जोंनि रायजोआबो बहुत खस्थ' मोनदों उत्तर बरपेटा गामिनि गासै न'खरानो खस्थ' मोनदों आरो लोगोसे जों बे दै सेराव थाथारनाया खुमथि गैया उन्दुनो थांनो हाया जानो लोंनो हाया आरो बिदि दंखल दै गासै सेफायजोबना लांबाय आंनि न'खरनि बायसनाय लामानि खाथियाव थानाय सरगियारिनि न'आ खुरखा लांजायो आरो दंखल सिथ्ला गासैबो सिलिंखार खालामलांजायो गिथावना थासारिनि थाखाय न'खरनि सुबुंफोरा राहा बादायावसो थाहैनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो माने बेबायदि न' गंसे थानो थाखाय बहुद माने थाखा फैसानि प्रब्लेम दङ आरो बे थाखा फैसाया बबेनिफ्राय फैगोन बबेनिफ्राय मागोन बेखायनो आंनि गोसोआ दिनै मोदै गदों आंनि गथ'सानिया दिनै गैया बिबुनि न'आव थांना थाहैदो आंनि हिन्जावसाया आरो हौवासायाबो दिनै बे न'आव थाया गिनानै दैखौ आं बुंनो जेबो राहा गैया जालांदों आं मा बुंनो दिनै बेखौनो रायजो राजा आंनि किसुमान बेक्तिफोरा फैनानै खबर लाफैदों नुनानै गिदों दैनि महरखौ दै जिथु खुख्लाबोनाय न' खुख्लाबोनाय आं बेखिनिखौनो बुंदों जे आं सरकारनिफ्राय माबायदि हायो बोरै हायो सरकारनो जनायनो होनना सानदों आं गोसोआव थांगोन लोगो हमनांगोन बुंहरदों दिनै मन्दला बुंदों जेरैहाय पिक्सारफोरखौ मोजाङै लाखि दैनि सेराव दाख्लै रेसन होफैदोंमोन एसे जोंनो मन्दला फैनानै खिन्थु बे रेसनखौ जों लाखिना जों स्कुलाव रिलिफ केम्पआव थांनो लागा जादों जे आं मा बुंबावनो आंनि खुगायाव दिनै बाथ्रायानो ओंखारना फैयै बायदि जाना दङ आं मा बुंबावनो बेनोसै तो बड'लेण्ड खौरांनि टीमाबो बिथां सरगियारिनि जानानै जोङो दुखु फोरमायफायो बिथांनि मोनसे दुखु गोनां मोनसे स्ट'रि बायदि सल' बायदि दिनैसिम गोबाव सान बारलांबाय नाथाय गोबां न'खरफोरानो न'सिम थांफिननो हायाखै बयबो थानांदों राहा बादायाव बे नुथाया जाबाय उत्तर बरसिराल गामिनि कालैबार फेटिपुखुरि गुदि फरायसालियाव बानायजानाय राहा बादानि नुथाय खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय जोंनि बड'लेण्ड खौरांनि टीमा बे समाव दङ उत्तर बरसिलार गामियाव दङ आरो बे गामियावनो बावैसो जालांनाय दैबानानि थाखाय गोबां सुबुंफोरा बेवहाय कालैबार फेटिपुखुरि गुदि फरायसालियाव रिलिफ केम्पआव थाफायनो गोनां जादों आरो बे उत्तर बरसिराल गामिया बे बाक्सा जिल्लानि सिङाव गोग्लैयो जों बिथांमोननिफ्राय मोनथिनो नाजागोन आसलते बेवहाय सरकारा बेसेबां बेवहाय खा सुबिदा होदों बा होआखै बेनि बागै जों मोनथिनो नाजागोन आजा नोंथांमोननि गामियाव बेसेसो माने खहा जादों बर्तमान जोंनि गामियाव तारमाने जितु खहायाथ' सानस'नो हायि जाना दं नाथाय दैखरनिफ्राय आबादथिलिनिफ्राय लोगोसे हाल साल लामा सामायाव गासैबो गाज्रियानो जालांदों दिनै बिनि थाखाय जों दिनै न'नि जितु हाल साल थानो हायिनि थाखाय दिनै जों मोनसे खिबिर बानायना लाजादों नाथाय जोंनि गासै गथ' गथायनि जिउखौ गोजोनै लाखिलांनो थाखाय नाथाय दिनैहालागै जों बै पर्जायाव जेनेबा जों गावनि सिथ्लाफोराव थानो हायो थारमाने जेबो गेसाव खालामलांदों बिभिन्न थारमाने पयलाट गोलैलांदों आरो दिनै जोंनि सेरावनो मोनसे गेदेर पागल दिया होनाय दैमाया खुरख्लालांनो हमदों आच्छा नोंथांमोननि गामियाव बेसेबांसो न'खर दङ जोंनियाव दा गासै 64 आच्छा बेसेबांसो न'खरफोरा एकेबेल टटेलि माने एफेक्ट जादों एफेक्टआ दा जाबाय बेयाव 41आनो जाहैगोन आच्छा नोंथाङा आबाद दोङो ने दं आबाद बेसेबां बिगा आबाद खालामो आं दा गावनि गैया आंनिया एसे दङ 1.5 बिघा आरो गुबुननि आं माबा लायो थिका हाजों गासै आंनिया 9 बिघा जायो आच्छा नोंथाङा आबादखौ गायबायमोन ने आबादखौ खेबसे गायबायमोन अब्ला दा मा कन्डिशनाव दङ दा कन्डिशनावथ' गायनो हानायाव गैया मानो होनबा दिनै दैमाया बिथिंनो हाल साल जालांदों आच्छा दासिम नोंथांमोननि नैबे शिबिराव बे रैखाथि बादायाव सोरखारनिफ्राय मा नोंथांमोना मोनखो सरकारनिफ्राय जों एसे मोनदों जेखिनि नांगौ बेखिनि मोनाखै मानो होनबा दिनै रिलिफ दाख्लै फैदों बेसेबां बिटिडिनिफ्रायनो बाक्सानिफ्राय नाथाय थोजासे मोनाखै एसे मोनदों आच्छा सोर फैगोन नोंथाङा बुंनो हागोन ने बेयाव फैनाया बिथां सारा मण्डल बिटिडिनि बाक्सानि आरो गासै दा फरायसा आफादनिफ्राय फैगासिनो दङ आरो बिदिनो फरायसा आफादनिफ्राय फैगासिनो दङ आरो दिनै मोनब्रै मोनबासो हानजानिफ्राय खबर लाबाय दङ राहा बादायाव थानांनाय सुबुंफोरा सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननायखौ आसा थिदों नोंथांमोना नैबे शिबिराव बेसेबांसो दिन थाखो जों दिनै सानथाम जाहैबाय
6 दिन जाहैबाय अब्ला बेसेसो दिननि उनाव थांगोनखौ नोंथांमोना आसा खालामदों थांगोनखौ दा जों सानस'ना मोना मानो होनबा दिनै दैज्लांनि सम एसे अखा हायोबानो जोंनियाव बे न'फोरा गासै लोमजोबनाय जायो तो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना निस्सय नुनो मोनदों मोनथिना मोनबाय बिथाङा नैबे बर' सिराल गामिनि सासे नैबे बिथाङा बुंलांबाय जे गोबां खहा जादों सरकारनि एसे एनला माने सहाय मोनदों बेनि अनगायैबो आङो सासे आसामिस सुबुं बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन যে মাবৰিহাই আসলতে জালাংদে আপুনি ক'ব নেকি আপোনাৰ নামটো মোৰ নাম হৈছে মনীন্দ্ৰ কলিতা হয় আপোনাৰ ঘৰ উত্তৰ বৰচিৰাল আচ্ছা আপুনি ইয়াৰ বিষয়ে কওক যে বান যিটো হৈ গ'ল বা বৰ্তমান হৈ আছে কি ধৰণৰ ক্ষতি ইয়াতো বিৰাট ক্ষতি হৈছে ইয়াত যিটো মাথাৱলীৰ ব্যৱস্থা ইয়াত মাথাৱলীৰ ব্যৱস্থা নাই উত্তৰ বৰচিৰালটো যাত্ৰা লোক ইয়াত যদি এই দুখন এই এৰিয়াটোত যদি মাথাৱলী ব্যৱস্থা নকৰে তেতিয়াহ'লে প্ৰতি বছৰে ইয়াত বানপানী হৈ থাকিব আৰু ইয়াৰ কোনো ৰাস্তা ঘাটৰ এতিয়ালৈ ৰাস্তা ঘাটৰ ব্যৱস্থা কৰা নাই চৰকাৰে মানুহ ইয়াৰ তাৰমানে মাজুলীৰ চিষ্টেম হৈছে ইয়াত কোনো মানুহ ইয়াৰ পৰা যাব পৰা নাই খুব অসুবিধা হৈ পৰিছে ইয়াত তো আপুনি আজিৰ এই মুহূৰ্তত কি ক'ব আমাৰ বিজেপি চৰকাৰৰ কি ক'ব আমাৰ বিজেপি চৰকাৰৰ মই সাংসদ আৰু বৰ্তমান নলবাৰী সমষ্টিৰ বিধায়কক মই ফোন কৰিছিলোঁ তেখেতসকলে 2 দিনৰ ভিতৰত এই গাঁও দুখনলৈ আহিব আৰু কিবা ব্যৱস্থা কৰিব তো নিশ্চয় আপোনালোকে ইয়াত মানে কেইদিনমান এই শিবিৰত আছে আপোনালোকে আপুনি ক'ব নেকি এই শিবিৰত কেনেধৰণৰ মানে পৰিস্থিতি এই যিটো শিবিৰ আছে ইয়াত শিবিৰত কোনো যিটো আমাৰ শৌচালয় ব্যৱস্থাটো খুবেই বেয়া হৈ আছে ইয়াত মই চাইছোঁ আহি পেলাই ইয়াত আৰু ইয়াৰ পানীৰ ব্যৱস্থাটো একেবাৰে নাই খোৱা লোৱাৰ বহুত অসুবিধা হৈছে ইয়াত কাৰণ ইয়াত মই জনাত এতিয়ালৈকে তেখেতসকলক চৰকাৰৰ ফালৰ পৰা কোনো এটা ব্যৱস্থা লোৱা নাই খোৱাৰ ব্যৱস্থাটো তেনেকুৱা এটা লোৱা নাই আচ্ছা ৰাতি কেনেকৈ কটাইছে আপোনালোকে ইয়াত ইলেক্ট্ৰিচিটি আছে নে নাই ইয়াত ইলেক্ট্ৰিচিটিও ব্যৱস্থা নাই ইয়াত লেমৰ ছাতি মানে কোনো চৰকাৰে এতিয়ালৈকে ইয়াত ব্যৱস্থা এটা লোৱাৰ পৰিলক্ষিত হোৱা নাই তো চৰকাৰৰ ফালৰ পৰা কোনো ধৰণৰ মানে আপোনালোকে সাহায্য পোৱা নাই এইটো আপুনি ক'ব বিচাৰিছে ইয়াত কোনো সাহায্য ব্যৱস্থা কৰা নাই ইয়াত তো খোৱাৰ পানীৰ কাৰণে নাই আজি কিবা পানীৰ পেকেট একোটা দিছে নেকি অনুমান বেলেগ আৰু ব্যৱস্থা ইয়াত হোৱা নাই তো আমি জানো যে বানপানী হ'লে মানে বহুত জীৱ জন্তু মানে আমাৰ গৰু এইবিলাক মানে হেৰি হৈ যায় মানে বেমাৰ আজাৰ হৈ যায় ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব ইয়াত মই জনাত তাৰমানে চাপৰ 2 কেজি 1 কেজিকৈ কিবা গাঁৱে প্ৰতি দিছে তাৰ বাহিৰে বেলেগ একো ব্যৱস্থা এতিয়ালৈকে কৰা নাই তো নিশ্চয় বডলেণ্ড খৌৰাংসমূহ দৰ্শকক মই জনাব বিচাৰিছোঁ এয়া হ'ল উত্তৰ বৰচিলাৰৰ এটা শিবিৰত থকা মানে ৰাইজসকল তেওঁলোকে বহুত মানে কষ্টৰে ইয়াত মানে বহুত দিন ধৰি ইয়াত থাকি আছে নিশ্চয় আপোনালোকক মই দেখাব বিচাৰিছোঁ এই হ'ল কাল্লেপাৰ ফেটিপুখুৰী গুডি ফৰাইচালি এই স্কুলখনতে বহুত দিন হ'ল তেওঁলোকে মানে ইয়াত শিবিৰত আছে আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা বিজেপি চৰকাৰৰ ফালৰ পৰা কোনো ধৰণৰ মানে সাহায্য তেওঁলোকে পোৱা নাই বুলি তেওঁলোকে ব্যক্ত কৰিছে আমি জানিব পাৰিছোঁ बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों